हेलो लोगोफोर गुड मर्निं वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नै आङो फिथा एवनो नागिरदों लोगोफोर नै थावनि फिथा नोंखौ साफायना दे होमबालाय गावखौ साफायनो खिथादों नै मामिया नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ फुंनि फिथा जानोसैलाय जोङो ना मामि फिथा एवना जानोसै जोङो मादो थावा बेरदेरगोन थां गोजानाव थायो थां मा एदावबाय थानाङाहाय एदावबाय थानाङा मामि मा जादों आङो फिथा बा मालाय गोथावथार मामियासो बुजु दादाजों स्कुल थांगोन थाङा थांगोन होमबा नों फिथा जाखांना दादाजों स्कुल थांदो दे दादाया मालाय स्कुल थांनो ओंखाम जाबाय नै जोंहा फिथा जानो रेडि जाबाय नै साहा लुनानै लाबाय इनिफ्राय नै फिथाखौ एवखांनानै लाबाय आरो इनिफ्राय नै जोंहा मामिया जागासिनो दङ गोथाव आंबो जानोसै दे माइले अ नोंनि फिथा जानाया गोलाव गोलावा नै ए गेब्लेजोब्बाय आख' रानिया गोलाव गोलाव फिसा फिसा दादोंमोन फिथाखौ सिथाबजोबना थाबाय माइब्राया बिराद आथाथार ओंखायनो सिथाबसो गारदों जानोसै जोंहा दाना फिथा गोथाव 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 मबाइला मावदोंहाय दाना नै लोगोफोर आङो फाथो ओंख्रि संहरलायबाय आरो नै फाथो दोलो खारै होनानै जि गोथाव संथारनोसै फाथो ओंख्रिया गोथावथार जायोना बेनिफ्राय जोंहा गथ'फ्रा बिराद फाथो जानो मोजां मोनखायो नै दाख्लै बायनानै लाबोदोंमोन आङो बेनिफ्राय नै बिथिंजायहाय आङो रानि बिफानि थाखाय दालि ओंख्रि संहरदों रानि बिफाया फाथोखौ जायानो बिनिखायनो आङो दालिखौनो रुहरबाय इथिंजाय साराय फिसायाव ओरै साग्लिना होनो मोनबाय नै लोगोफोर दाना आंना फाथो ओंख्रिया हा ओं मोनाखैलै मोनदोंसो मोनदों गोमोन ना गोथां होनदोलाय बाल मोनबायलै मोनबाय गोथां गोथाङैनो ओं जाबाय आंना लोगोफोर नै ओंख्रि संनाया बिराद मोजां जाबाय इनिफ्राय खारैया एसे बारा जाबाय खोमा दे आंना नै फाथोआव एसेयावनो नाङो नालाय हरनाया एसे बाराद्राय जाबाय नामाथाय होमबाबो गोथावथार जायोहाय फाथो ओंख्रिया बरिया आं गोथावथार मोनोहाय जाबाय दाना जानांसिगौल' ओमफ्राय दालि रुनायाबो जाबायानो नै एसे सागं साना होनोसै आङो जानोसै नै लोगोफोर दाना आङो रेडि खुरनानै लाजोब्बाय आरोना इनिफ्राय फाथो दोलो ओंख्रि इनिफ्राय नै थाइबें हानानै लादों इनिफ्राय नै भिन्दि एवनानै लादों आं गथा गथायैनो इनिफ्राय थावबो होआखै बेयावहाय इनिफ्राय नै महानिम बिलाइ बियो इनिफ्राय हालदैजों हाइजें लगायनाय बाथोन इनिफ्राय संख्रि इनिफ्राय नै माबा पापर आरो पियास लाबाय जानोसै आरोना दाना फाथो ओंख्रि इनिफ्राय दिनैनि ओंख्रिया आंना मिरामिस आरोना बेदरबो गैया जि मोजां मिरामिस जानोसै दिनैहाय मालाबा मालाबा सम सम मिरामिसबो जाखानांगौ नालाय ना लोगोफोर बयबो मिथिखायो
देहानि थाखाय मोजां मिरामिस जानाया मालाबा सम सम बिराद गोथाव जानोसै मिरामिस। फाथो दोलो बिराद गोथाव जादों। जोंहा फाथो मैगङानो जायाखै जोंहाना देग्लाय। सिगाङाव जादोंमोन खिन्थु थैजोबफिनदों। बायनायसो बियो। फाथोआ बिराद गोथाव जादों। महानिम बिलाइ नै आनै मोननिफ्राय लाबोदोंमोन आं दाख्लै। गोखा बिराद गोखा। फाथो दोलो बिराद गोथाव मिरामिस दिनै थाइबें। भिन्दि गोलाव गोलाव एवनाय बरिया बरिया। महानिम बिलाइ बिराद गोथाव। पापर एवनाय बिराद खहाबखादों दिनै मिरामिसखा। हालदै बाथोना बिराद बरिया जाथारदों हाइजें लगायनायखा। फाथोआ लिमोनदों नालाय थाइबेंआ लिमोनलायदों हमजायाखै। खान्थाया गोसाद्राय जादोंहाय ओइ फिसा खान्थाया गोसाद्राय जादों होननानै खालामनो नागिरबाबो माबा जुब्रु बोखालाबायो। फाखोसे गिदिंबाय बाला। Bisa nama. Hah? Tahu apa dong? Hah? Kira kurang pala.
दिनै नारें लायाखै आङो गोखाजों गोखै जागोन होननानै फाथोआबो गोखा आरो महानिमाबो गोखा जे बेनिखायनो लायाखै आङो भिन्दिया बिराद गोथाव जाथारदों थाव होआबालासिनो एवना जाबा मोदोमसिननाय मोनो आं मोदोमदों हा बिराद गोथाव ओंखाम एसे लाबावनोसै आं गोथाव मोनदों फाथो ओंख्रिजों खहाबदों जाखांजोब्बाय आं बिराद गोथाव जाथारबाय आं हुलु हुला जाथारबाय गैला बेनिफ्रायनो महानिमा एसे थाबाय आं गोखाद्रायखाय माने बांद्राय जाजोबदिया एसे थाबाय आग्लायबाय गारनोसै आं बेखौहाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौबो लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय ना
बाय बाय